क'क्राझार जिल्ला पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय सुदेमपुरि गामिया थांनाय मेट्रिक आनजादाव सेथि मासियाव उथ्रिसारनो हानाय आरो थांनाय 2025 मायथाइयाव एचएस आनजादाव सेथि मासियाव उथ्रिसारनो हानाय फरायसा फरायसुलिफोरखौ दिनै गोदान बोसोरजों लोब्बा लाखिनानै बरायदों सुदेमपुरि गामिया। फारियै थांनाय मेट्रिक आनजादाव दीपान्जलि ब्रह्मआ 65.16% लानानै बड' आयदायाव लेटार लानानै उथ्रिनो हायो। बेजों लोगोसे थांनाय 2025 मायथाइनि एचएस आनजादाव फुलुनि ब्रह्मआ 61.6% लानानै आइटिइएस आव लेटार लानानै उथ्रिनो हायो आरो सिरिना नार्जारिया 61% लानानै एग्रिकालचार आयदायाव लेटार लानानै उथ्रिनो हायो। दिनै बिसोर साथाम फरायसा फरायसुलिफोरखौ बरायनानै लायो। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदों नबजित ब्रह्मआ। बे समाव जोङो जोबोद गोजोननाय फोरमायनो नागिरदों। मानो होनबा जोंनि बेबादि सुदेमपुरि गामियाव एसे गोलैसोनाय गामिबाबो जोंनि बेयाव बे जायगानि फरायसा फरायसुलि आरो गथ' गथायफ्रा जे फरायनायाव धाउथि दङ आरो जोंनि गार्जेनफ्रा जथेस्थ' बिथांमोना गावसोरनि गथ' गथायखौ जाहाथे मोजां लामायाव लांनो हायो, गोबां जाहाथे फरायनायाव उथ्रिसारनो हायो, बिनि थाखाय जोबोद खस्थ' खालामनानै जयै खौसेयै बिसोर सोलिगासिनो दं। बेल' नङा, बेजों लोगोसे जोंनि सुदेमपुरिनि रायजो राजाया गावनि हारि हारिमु बेखौ लाखिनानै दिनै बोसोरनि आगु दिनाव मोनसे बिश्व शान्तिनि थाखाय, न'खर शान्तिनि थाखाय आरो गामिनि शान्तिनि थाखाय दिनै जग्यबो सावनाय जादों। बेजों लोगोसे जयैनो मोखां नायलायनानै साहा पानि लोंलायनानै गोबां गामिनि समस्याफोरखौबो सावरायनानै लादों। थारैनो जोबोद बाख्नायथाव। आरोबाव जोङो जोबोद गोजोननाय मोनदों जे जोंनि गथ' गथायफ्रा मोनसे डिसिप्लिनै आवगायलांनो हादों। इयुनाव बिथांमोनहा हयथ' जोंनि बे जायगा बे ओनसोलखौ जोबोद नायनानै फेहेरलांनो हागोन, फेदेरलांनो हागोन। गुबुन गुबुन बायदि बिथिङाव बिसोरो दावगानानै जोंनि गामिखौ जौगासारनायाव आरो सुनाम लाबोनायाव बिथांमोना साक्सेस जागोन होननानै जों आसा खालामदों। आरो लोगोसे इयुनाव जोंखौ सरकारा नायगोन साननानै आरो सरकारा बाव हेफाजाब हरगोन बेखौ आसा लाखिनानै दिनैनि गोदान बोसोरनि आगु दिनाव बयनिसिमबो गाहाम हामलायनाय आरो अनसायनायखौ बावहरनाय जाबाय। बुंनांगौआथ' जोंहा थांखि दङ। मानो होनोबा जों बैसागु गोदान बोसोरखौ बरायनायजों लोगोसे जों माखासे फरायसुलि सेथि थाखोआव उथ्रिसारनाय फरायसुलिफोर दं। जों बिसोरखौ माने जोंनि सुदेमपुरि गामिया माने फार्स्ट बिसोरनो जोंनि माने बे गामियाव मेट्रिक परिखा होजेननाय। बेनिखायनो जोङो बे फार्स्ट मेट्रिक परिखा होजेननायाव बिसोरो सेथि थाखोआवनो लेटार लानानै माने उथ्रिसारनाय। बेनिखायनो जोङो जोंनि सुदेमपुरि गामिया बे फरायसुलि साथामखौ जोङो बैसागु बरायनायजों लोगोसे जोङो बरायनो लुबैदों। मानो होनोब्ला बिसोरनो जोंनि गामिनि साफा साफा मानि दैदेनगिरि जागोन बे गामिनिनो, आरो गथ'फोरखौ बा इयुन जोलैखौ दैदेनलांगोन। बिनि थाखायनो जोङो बिथांमोनखौ जाहाथे फरायनायाव आरो दावगाबावो, बिनि थाखायनो जोङो बिथांमोनखौ गोसो गोरबोजों माने जाहाथे थुलुंगा होनाय बायदियै जोङो बिथांमोनखौ आर'नाइ गांफा गांफा होनानैबाबो जों जेबो होनो हायाखैबाबो जों बिथांमोनखौ बरायनानै लानाय जादों। गोजोननाय दं बहुद। जोंहा बे सुदेमपुरि गामिया जोङो गोदान जायगायाव जोङो 2009-10निफ्राय जोङो बेवहाय संसार जाफैदों। गोदान गामि जोंना। बेनि थाखायनो आं बिराद दुग्गानाय दङ। जोंनि बे सुदेमपुरि गामियाव जों रायजो जानायाव दा जोंनि गथ' गथाय, जोंनि रायजो राजानि गथ' गथायफ्रा दिनै बिराद थुलुंगानाय लाबोदों। सासे थांनाय 10 फेब्रुवारिमोन नामा, 10 फेब्रुवारियाव जोंहा मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिनो हादों दीपान्जलि ब्रह्मआ। आरो आगोल जालांनाय पिअ होनाय सानै केन्डिडेट दङ, फुलुनि आबै आरो सिरिना, बे आंनि आंगो फिसाजो। बिसोर साथामनि थाखाय जों सुदेमपुरि गामियाव रायजो राजाफ्रा दिनैहाय बहुद थुलुंगानाय मोनदों। गोजोननायजों जों थानो हायि बायदि मोनदों। दिनैहाय जोङो बेखायनो बेनि थाखायनो जोङो बरायनाय हाबाफारिखौ मावदों।